हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो सन्मान होयो। बिथाङाबो मोनसे समाव सोमावसारनानै फैनाय, नाथाय जौगानाया मा, जौगानायनि गुबै ओंथिया मा, बेखौ बिथाङा आरो सोलोंनांबावगोन होननानै आं सान्दों। 17 बोसोराव बिथाङा सरकाराव थानाय समाव जिखिनि बाजेट सेसनमोन, बायदिसिना पलिसि लादोंमोन, बेखौ आं स्टाडि खालामजोब्बाय आरो बेवहाय कुनु पलिसिनि बाथ्रा बिथाङा मेनसन खालामाखै। 15 बोसोर सासनाव थानायनि उनाव जोंनि हारिखौ, जोंनि ओनसोलखौ बेसेबा जौगानायनि माने जांख्लायाव बिथाङा दैखांना लांनो हागौमोन, नाथाय बे खामानिखौ बिथाङा मावाखै। बिखौ सोर सेथियाव दोनदो नैथियाव दोनदो बेखौथ' जों मिथिला, नाथाय बे भैरबकुन्द जि समष्टि बेखौ जोङो थांनाय खेबसेयावबो देरहादों आरो एबार थांनाय इलेक्सननिख्रुइ डाबल भट लानानै देरहागोन जों बेखौ मिथिगौ। मानोना भैरबकुन्द समष्टियाव जोंनि डिपुटि चिफ बिथाङा जेसेबां लामा बानायदों, कालभार बानायदों, दालां बानायदों, गुबुन गुबुन कमिउनिटि हलनिफ्राय आदि करि लोंनाय दै, टयलेट जिखिनि बानायदों, गुबुन समष्टियाव बिनिख्रुइ एसे खमानो जादों। दा नंखायनो रायजो राजाफ्रा जेरैबायदि हास्थायदोंमोन बेबायदिनो मोनदों। दा बिनि उनाव भैरबकुन्द समष्टिखौ सोरबाया जुदि सेथियाव दोनदोंबा बे बिनि बाथ्रा, नाथाय भैरबकुन्द समष्टिखौ जोंनि हान्जानिफ्राय जेननायनिथ' कुनु चान्स गैया। जोङो बिनिख्रुइ डाबल भट लाना देरहानायनिसो चान्स दङ। हाग्रामा महिलारि गावनो स्वीकार खालामो थांनाय 17 बोसोराव लामा, दालां आरो बिल्डिंल' खामानि मावनो रोंदों। दा एबाराव 100 कोटी लाइमोनफोरनि थाखाय बाहायगोन होननानै बिथाङा। दा नोंथांमोना सोंफिननो हायो जे 100 कोटीखौ लाइमोनफोरनि थाखाय मायाव बाहायगोन? जिन्स बायना होगोन ना मटर साइकेल बायना होगोन ना लेखा बायना होगोन, मायाव बाहायगोन? दा हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो सन्मान होयो। बिथाङाबो मोनसे समाव सोमावसारनानै फैनाय, नाथाय जौगानाया मा, जौगानायनि गुबै ओंथिया मा, बेखौ बिथाङा आरो सोलोंनांबावगोन होननानै आं सान्दों। मानोना 17 बोसोराव बिथाङा सरकाराव थानाय समाव जिखिनि बाजेट सेसनमोन, बायदिसिना पलिसि लादोंमोन, बेखौ आं स्टाडि खालामजोब्बाय आरो बेवहाय कुनु पलिसिनि बाथ्रा बिथाङा मेनसन खालामाखै। बेवहाय माने मख'नाय गैया। आरो जोंनि 4.5 बोसोर एबा 5 बोसोरनि बाजेट सेसन बा बिनि स्पिचफोरखौ नायोबा नोंथांमोना नुगोन बेवहाय गोबां गोदान गोदान आसनि, स्किम, प्रग्राम्सफोरनि बाथ्राखौ जोङो मख'दों आरो बिथांनियाव कुनु टारगेट गैयामोन, कुनु मिशन आरो भिजन गैयामोन। दा नंखायनो दिनैनि समाव जोङो हाग्रामा महिलारि बिथांखौ बर' हारिनि मोनसे समाव सासे सोमावसारग्रा दैदेनगिरि हिसाबै मान होनायनि बादै गुबुन गुबुन माबा माबि बिथिं दंबावो होननानै आं साना। आरो राजखान्थियाव बिथाङा बै समाव रायजो राजानि अननायाव खेबथाम गाहाम देरहादों आरो 15 बोसोर सासनाव थानायनि उनाव जोंनि हारिखौ, जोंनि ओनसोलखौ बेसेबा जौगानायनि माने जांख्लायाव बिथाङा दैखांना लांनो हागौमोन, नाथाय बे खामानिखौ बिथाङा मावाखै। दा दिनै जुदि बिथाङा स्वीकार खालामदोंबाथ' मोजां, आङो मावनो हायाखै। दा 100 लाइमोनफोरनि थाखाय 100 एबा रोजा कौटिनि बाथ्रा नङा। लाइमोनफोरनि थाखाय मा मावनो नागिरदों बिसोर थिग, सिन्थाया थिग जानांगोन। बबेयाव लाइमोनफोरखौ जों मदद खालामनांगोन, मा जेंना जादों लाइमोनफोरा। मानोना साफ्रोमबो लाइमोना गावहा मोनसे एम थायो, गावहा मोनसे एसपिरेसन थायो, गावहा मोनसे सिन्था थायो आरो बयनिबो क्वालिटि आरो केपासिटिया जुदा जुदा। दा बै लाइमोनफोरखौ सोरबा स्पर्ट्स, सोरबा कालचार, सोरबा गुबुन गुबुन लामायाव थांगोन। नों माखौ मावनो सानदों बेखौ नों थिग खालामनांगोन। दिनै जोङो CM माने काप जों बानायदों जे मा होनो बड'लेण्डआव, जेरावनोखि मोनफ्रोमबो VCDCआव जोङो फुटबल स्टार्ट खालामदों जाहाथे लाइमोनफोरा नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो थांनो हायो। सुपार 50 खालामदों, IAS, IPS, डक्टर, इन्जिनियार बिथांमोनखौ जों बरननो नागिरदों। गासै 25 कलेजाव जोङो इउथ सेन्टार बानायदों कलेजावनो, जाहाथे सानडे सेटारडे बिसोरनो जों रेलवेनिफ्राय लानानै गुबुन गुबुन कचिंफोरखौ होनो हायो। दा बे गासै बेबस्थाखौ जों खालामदों। दा बेवहाय हाग्रामा महिलारि बिथांनि साननाया मा बेखौ रायजो राजाफोरनो फोरमायबासो मिथिगोन। आरो आंथ' बुजियो बिखौ बिथांनि नङा, बियो बिथांजों थाफानाय साफा सानै सोरबाया बिखौ लिरनानै होदो, बिथाङा बिखौ बुंदों। मैया जिथु एबसुआ मेटेल गोरोबथानि दफा मावफुंनायनि सायाव सावराय गोजोनथाव खौरां, बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों।
अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।